फट' गेलारिनिफ्राय डिलिट खालामनानै बै रिसेन्ट जे डिलिट थायोना बिनिफ्रायबो एकदम डिलिट अल डिलिट मारिजोबनानै होबाय आं खर' लान्था गिदिर गिदिर होननानै मैया बोराया लाखिलाबाय लेक्सु बोला आइ लेक्सु बो जा खुसि जायो जों फैबाथाय नालाय तेराखेवना होलाय साननानै तेराखेवलाय अlu लेक्सु अlu हासुनोसै जाबाय दुगाजों नायाखै दुगा ओमफ्राय मायदि हासुगोन नायदो आइजों थिखोलायनानै मायदि थिखोगोन नाय बिनि हासुनाया या फैदो हानोना ओरैनो लुगैनानैनो थांनायानो हासुनो लुगैनानै फैदो थां फैदो हासुदो नाय फैदो नाय थासा गांसो जुलिनो मावजि मोनगोन दा हाय लोगोफोर गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोफोर माने दिनै देहा बांद्राय मोजां नङा दे नायलांबाय थादो लोगोफोर ब्लगखौ जोबजासिम नायनो दाबाव लोगोफोर दासो न'आव सफैफिनदों आङो नानिखौ लानानै फैबाय बिदाया लायदों दहायो मर्निं स्कुलाव दोनलांनानै बोरायासो दोनलांदों आं दोनलाङाखै आरोना आं न'आवनो खामानि दामानि मावबाय ओमफ्राय दोनलांनानै फैनानै दखान खुलिहैबाय सानैजों बेनिफ्राय बोराया खामानियाव थांफिनबाय आं नानिखौ लायफिनबाय लाबोनानै दसे थानानै आं नानिखौ लानानै फैबाय ओमफ्राय बिराद लोमजादों आंहा दिनै मा होनबावनो आरोना खर' मर' साजोबबाय गुजुनाय ओरैबायदि गुदुं सौदोंमोन आं मानसिफोरनिखौ दालों होननानै ओमफ्राय नानि दाख्लै जे खारनो हादों होननाया नै हामारदों आरोना लोगोफोर उल्था नुखो ना माखोथाय आं मिथिला आरोना नायलाय फार्स्ट प्राइज मोनदों आरोना नै फार्स्ट मोननाय दं ओमफ्राय जामिथि बाकस मोनदों आरोना नै कम्पास मोनदों बेजोंहाय गिबा बेनो फार्स्ट मोनो आरो सनालिया बेयावबो फार्स्ट लिरनाय दं दे नै बेखौबो माबायदिखौ बायनानै लाबोदों नै मोजां बेयाव फार्स्ट लिरनाय दंखायो आरोना फार्स्ट प्राइज आरो माने गाव खोन्थाफैदोंमोन दाख्लै जे आं होनोमोन भिडिअ खारनोबो हादोंना हायाखै जखन निसा खोन्थागोन माने हरगोन होमबासो मिथिगोन आरोना बिदि होनोमोन आङो हामारदों आरोना उन्दैया थगायफैयाखै ओमफ्राय उन्दैफोरनि खोथाना आं बिसासबो खालामदों आरो सेमोनबो बिस्कुट खेलायाव फार्स्ट प्राइज मोनदों कालार मोनबोनाया ओमफ्राय देग्लायबो नै फार्स्टआवनो मोनबोबाय आरोना लोगोफोर एकदम मद बाइकलि होनानै लाबोदों बेखौ थनग्लिनानै बेगाव सोनानै लाबोनानै देहाखौनो मोजां मोनथाराखै एकदमबारेनो लायन ग्रेप्स टाइगर बार्ड्स पिकक माबायदि मोनदों आंनो मायाव दङ बेखौ बेबायदि बोदाखौ जेबो मोनाखै हापि नै बाव गिफ्ट लिरदों लेखाखौनो एकदम थनग्लिनानै लाबोजोबखायो आरोना लोगोफोर मा होननो मोजाङैनो लाबोनो रोङा मोजाङै आराम जाबनानै लाबो होनबाबो एकदम जिफ्ले होजोबबोयो लेखायानो माबाखौबो फार्स्ट सेमिस्टाराथ' जिजोब्बाय होनजायो लिराखैबो खनसेबो लिराखै लिराखै हेन्ड राइटिं बुकआ बे जोब्बायना ओमफ्राय एक्सट्रा कपि हरदोंमोन आरोना नै बिदि बयबो हरो माने बे जोब्बाय बेखौ मोनला नालाय बेनि थाखायनो बेखौ हरो लिरथाखैनो दिनै हेन्ड राइटिंजों बेसजोंमोन रायलायनायखौ फिसा खोनादोंबा गाज्रि मोनाङा दे लोगोफोर माने देहाखौ मोजां मोनाखैना आङो मर्निंलाय मोजांमोन जेबो मोनाखैमोन ओमफ्राय नै दहायसो बोरैबा दोहोनो गुजुनायजों ओमफ्राय गगा मोननायजों ओरैनोथ' बुंलाय गवाखै खालि गुजुनाय गोराननो खालि गुजुनायल' ओमफ्राय एकदम माने खर'फ्राव सायजोब्बाय आरोना गुजुनाय खाफालानो गुदुं जाजोब्बाय लोमजानाया लाबोदो खुदो दे लाबा बिस्ताखौ खुना जुथाया खुनांगोन ना न'आव बेखौसो सोरबाफोर ड्रेस चेन्ज खालामनानै लागोननि र' माने आंथ' खालामा आं नानिखौ खालामहोगोननि बिनि उनाव संनानैहाय ओंख्रि दंखायो आं ओंखामल' संनानै लानानै थांसै बोरायनिफ्राय आंथ' ओंखामखौनो जानो हागोन ना हाया गेरेन्थि गैया दा मुलिफोर थरसे जानो आन्था एसे जानोसै
दहाय रुटि मोनसे जादोंमोन आं बोरायजोंहाय नानिजों बेजों जादोंमोन नालाय बेखायनो आं मोनसे जाफादोंमोन स' दा लोगो मोनफिनगोन र' लोगोफोर मा एनु जाम्बिया जौसोलायबाय मा दाउ होनो नोङो खर' लान्था लान्था गिदिर गिदिर होननानै मैया बोराया लाखिलाबायनानै थिनबायब्रा आं नानिखौ हस्टेलाव लांबा हाथाय बोखौनो लाबाय थिथु बेरायबायसो ओंखामबो जालायलायो जा मोजांखा दाउआ एसे एरख'नाया खनायावसो माबाया दाउआ मा दाउ होनोथाय आं मिथिया आरोना मैया बोराया माने लाखिदों आरोना बोरायजों सासे लोगोजोंहाय सानैजों माखौ लाखिदों ना मा होनखोथाय ज' फिसिगोन ना मागोन होननानै ओमफ्राय मा दाउ होनोथाय आं मिथिया खर'आ थाख्लाजोब संगासिनो दं आं लोगोफोर दायो ओमफ्राय दा खरसाना हाला आङो एकदमबारे नोगोद मोदोमानो जेबो एनार्जि गैला संलालाबायसै मेगनाबो बोरैबा बायलं जाजोब्बाय जै लोमजाबाथाय आं सहायनो हाथारा आरोना आं लोमजालाबायाबो ओमफ्राय लोमजाबा एकदम बारे मा होनबावनो सेला जाखायो सो संना लागोन र' लोगोफोर दखान सफैफिनबाय आरोना दायो आङो ओमफ्राय बिराद खर' सानाय मोनदों दसे रेस्ट लानोसै बोराय ओंखाम जाग्रोदों ओंखाम जाखांबा दसे रेस्ट लानोसै ब्लगखौनो बानायनो हागोन ना हायाथाय दिनै जा हायो बेखौनो बानायलांसै आरोना हाबा हायाबा हाया आं बुंनो हाया आरोना गेरेन्टि होनो हाया लोगोफोर दा आं दसे उनाव मा जायो नायनोसै आरोना लोगोफोर दा बिदिब्ला दा लोगो मोनफिनगोन र' नानिया फैनानै मबाइल नायफैखाबाय बिनानै मबाइलखौ लानानै मबाइलखौनो माने नों सोरजोंबा रायलायबाय थादोंबाबो सिपिनिफ्राय बख'नानैसो गावसो खुद नायखायो आरोना माने सानैनिबो पासवर्ड मिन्थिजोब्बाय नालाय दा बिदि खुलिनानै होबाय थानो अबेबा समाव हारसिं खुलिनानै नायो आरोना स' नायनोसै लोगोफोर दा मा जायो बुंनो हाथ'वा हादै साल'आ मबाइलल'खा स' लोगोफोर मोनायाथ' खोमसि जाजोबाखै एसेसो खोमसिहांबाय आरोना बेलासि जाबाय ओमफ्राय आंहा दिनै भिडिअखौनो आपल'ड होनो मोनासै मानो होनबा जि मोजां इडिट खालामखाबाय आरोना ओमफ्राय माने स्पेस गैलामोन आरोना आंहा स्पेस गैयिखाय फुराना भिडिअखौ आं डिलिट खालामदोंमोन आरोना जे दाखालिनि जों एग्जाम हैनो थांनाय भिडिअफोर दंमोन आं इसोरखौ डिलिट खालामाखैमोन नालाय बेखौ डिलिट खालामहैबाय आरोना ओमफ्राय जेनेबा बावनानैहाय आं मा खालामखो खर' सानाय ना लोमजानाय ओमफ्राय मा जेसे गोबाव जानो जे मैया जे आं ब्लग खालामदोंमोन नानिखौ हस्पिटाल लांनाय खालि हस्पिटाल बे हाथाय बख'नायखौल' हस्पिटालथ' नङा फार्मासि बे हाथाय बख'नायखौल' अलरेडि आं माने बेखौ डिलिट खालामा होननानै दोनखादोंमोन आरोना ओमफ्राय बेखौल' थबखौ बासिना दोननानै बाद बाखि जयथारुन डिलिट खालामजोब्बायब्रा लोगोफोर आङो दिनैनिखौ खालामाखै मानोना होनब्ला दिनैनिखौ आं गाबोनसो हगारगोन नालाय बेनि थाखायनो मैयानिखौ जाब्बा डिलिट खालामजोब्बायब्रा आं सानबायखि डाउनलड खालामखाबाय आं अलरेडि खालि हगारनांसिगौल' बेबायदि सानबायब्रा आङो माने इडिट आंना कमप्लिट जाजोबबायमोन डाउनलड खालामनोल' बाखिमोन बेखौनो डाउनलड खालामखांनाय बायदि मोननानै सब भिडिअखौनो डिलिट खालामजोब्बायब्रा आङो दानाबा फट' गेलारिनिफ्राय डिलिट खालामनानै बै रिसेन्ट जे डिलिट थायोना बिनिफ्रायबो एकदम अल डिलिट मारिजोबनानै होबायब्रा आङो ओमफ्राय जेब्ला आंथ' इनशर्टजोंसो डाउनलड माबा इडिट खालामो नालाय काइन मास्टारजोंबो खालामो बबेबा समाव आं माने इनशर्टजोंहाय थाब इजिसिन मोननानै बेजों खालामनाय जायो आरोना दानाबा थांनानै नायफिनबाय आङो भिडिअआ बार गुसुं देखायगासिनो दङ ओमफ्राय मा जाखो सानबाय आङो ओमफ्राय दाना बेक मिनिमाइज खालामनानै डाइरेक्ट गेलारियाव नायबाय भिडिअ माने मोनसेबो भिडिअ गैला आरोना ओरैबायदि टेनसन आं लोगोफोर ओमफ्राय इउटुबाव सानसे आं दिनै उन्दुनो ओंखारबाबो उन्दुआसै आरोना आङो खर' सादों लोमजादों ओमफ्राय होनबाबो आङो बोराया उन्दुदो दसे होननानै बुंदोंमोन उन्दुआसै आङो लोगोफोर दादिया उन्दुदोंमोन दा ओमफ्राय दानि उन्दुनायावनो ओरैनो गोलांनानै फाथियावहाय गोलांनानै माने इउटुबाव ओरैबायदि भिडिअ सार्च खालामनायबाय जे आं मा खालामबानो रिकभार जाफिनगोन जे आंनि भिडिअ डिलिट खालामनाया ओमफ्राय बिराद ट्राइ खालामगासिनो दं आङो माने मबाइलाव चार्ज लादों 5%ल'सो अनलि जा ट्राइ खालामबाय दासिमबो रिकभार खालामनो हायाखै दे लोगोफोर नायनोसै आं रिकभार खालामनो हायो ना हाया हाबाथ' मोजांमोन मानो होनब्ला आं मेम'रि हिसाबै दोननो सानदोंमोन जे आंथ' डेलि ब्लग खालामो ना बे दानिनि माबाखौबो आङो माने मेम'रि हिसाबै दोननो सानदों दा अनलि खालि हाथाय बख'नाय डक्टरनाव आं पारमिसन लानानै भिडिअ बानायदों बे मोनसेल'सै आरोना लोगोफोर बाखि सब भिडिअआनो गैला सबबा डिलिट जाजोब्बाय स' लोगोफोर आसा खालामो जे आं माने थाब रिकभार खालामनो हागोन भिडिअखौहाय माने जिहेथु आं डिलिट खालामनाय बेखौ आं रिकभार खालामनो हायो
थांनो जायसै बा जायो लोगोफोरा दा दिनै एकदमबारे आं ओरै देहाबो मोजां नङा ओरै मा होनो भिडिअ डिलिट जानानै माने मुदानो मोजां जायासै आरो उन्दुनो ओंखारनोसो ओंखारनो गाजोब्बाय आरो दा लोगोफोर देहा मोजां नङाबाबो उपाय गैया नायनोसै लोगोफोर हायो ना हाया दिनै ब्लगाथ' बानायनायानो जाखायासै जाखिनि आं बानायदों जाखिनि नोंथांमोनजों सेयार खालामदों होननानै आं खालामदोंमोन बेखिनिखौनो आं हगारगोन आरो दा लोगोफोर स' नेक्सै दायो बोराया मार्केटाव थांदों फुजानि एसे खरसा लायनो आरो गाव खानायबो सिनजानो थाखाय थांदों आरो दा आंसो थांनो नागिरदोंमोन दिनै मार्केटाव मानो होनब्ला दाख्लैनि जे एक्सपायारि डेट आरो एन्जर जानाय खाजाया बेखौ रिटार्न हैफिननांगौ दंमोन मानो होनब्ला आंना दाखालि एग्जाम जानानै थांनो हायासै आङो बिनि उनाव मैयाबो थांनाय जायासै दिनैबो माने थांनाय जायासै आरो लोगोफोर ओंखायनो नों हैदो उनावहाय थाथोंसै होननानै बोराया लांफैनोसै आरो लेटबो जागोन होननानै नायनोसै आरो दा लोगोफोर मा जायो हायो ना हाया